दिनै आरो खनसेबाव फिन दाखालिनिफोरबायदि रेसन राननायाव फैफिनबावनाय जाबाय। दिनैहाय ना बर' जायगायाव, ओंखायनो दिनैहाय एसे नायनोसै माबोरै जालाङो दिनै रेसन राननाया। बे मोनसे NGO जोंनो जिहेतु दाखालि नोंसोरनो खोन्थानाय NGO बिसोरनिनो दिनैहाय दतमायाव, गाबोनो चिराङावहाय। बेनो चिरांनिखौबो हानायमानि खोन्थानोखौ नाजागोन। दतमानियाथ' नै मोननैसोआनो, बारा गोजान गैला। बे रेसनखौ मोननो थाखाय बेसराफोरनि सान्दुं गोसायाव माबायदि जिरायनानै दङ। इनफेक्ट NGO निफ्राय बे रेसनखौ होनाय जादों, रिलिफ दे। बे NGO थांनाय बोसोरावबो होनाय जादों, ओमफ्राय देग्लायबो मोननै होखांबाय, बरपेटायाव होखांबाय मोनसे, ओमफ्राय दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव होफैगासिनो दङ। गाबोनो चिराङावहाय होनाय जागोन। टकेन होजोबनाय जाबाय, गासैनोबो टकेन होजोबबाय। दा बे टकेन लेखा जाय जाया टकेन मोनदों बिसोरो गासैबो रेसनखौ होनाय जागोन। नैबे बे बुस्थुखौ हरजोबनाय जासिगोन आरोखि बिसोरनो। दैबानाया बेसेबां गिदिर जायोमोन आरो? हिमालय हाजोफोरबायदि जाना फैयो। थांनाय बोसोराव बेसेबां गिदिर जाया दैबाना? थांनाय बोसोराव एसे डाउन। देग्लायलाय? देग्लाय रासिनथार। देग्लाय रासिन जादों। ओमफ्राय लोमजोबदों बे गामिया? लोमजोबथारदों, फुरा लोमजोबदों। सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ होफैदों? मोजां मोनाखै। दासो मा मोनो। जों नुदों आरो बे दैयाथ' बाना जाबायना। बाना जानाय लोगो हिसाबै अनेक किसुमाननि गाज्रि बिजानु फैयो, एसे मुलि बेब'स्था खालामना होलाङो होनना बुंदोंमोन। गैया माथो। सिङाव 18टा आइटेम दं। माइरं, दालि, साबोन, थाव नारिखल, बुट, ओमफ्राय खाब्लि बुट, ओमफ्राय आलु, पियाज, 18टा दं। सिनि दं, सापाति दं, गासै 18टा दं आरो। मैं कब सुना आपका विलेज में फ्लड आया, वो दिन मेरा डायरेक्टर बोला अरे जाओ मदद करो। मानदों माने जेला नोंसोरखौ दैबाना जानानै दैबानायाव लोमदों होननाय खोनानानै माने बेसेबांबा गोजाननिफ्राय होनो होननानै फैदों आरो बिसोर। अरे आसामी लोग मैं प्यार करता, जाओ मदद करो। माने आसामनि सुबुंफ्रा बिदि दैबानायाव दङ होननानै मोनथिनायखाय माने जा हायो एसे मदद होनो होननानै फैदों आरो ओरैनो फ्रियाव। और ये विलेज का रेकमेंड करिए मैडम। बे गामिखौ दा जे जिनिसफोरखौ होगासिनो दं, बे आं होदों आरो। मैडम रेकमेंड करिए, मैं इसलिए इधर आया। बे सारा हजोंनिफ्राय लानानै फैबाय डाइरेक्सन हिसाबै, ओमफ्राय बेवहाय होनाय आं होयो आरो दा। और मेरा डायरेक्टर मिस्टर मुरलीमन बोला जाओ अभी मदद करो। थांनानै दा जेसेबां हायो जों गरिबफोरखौ बिदि मदद खालामगोन आरोखि, जा एसे हायो। जोंथ' बुरजा हाया, जा एसे हायो बेखौनो जों मदद खालामगोन। मैं इधर फोटो लेता, कई के लिए फोटो लेता, उसको दिखाना नहीं कौन पैसा दिया, कौन आदमी दिया, उसको दिखाना। मैं 100 पैकेट दिया, 200 पैकेट दिया, मैं पूरा दिखाना। माने जों दा बबाव होनाय जादों बेखौ फट' खेबनानै देखायहैनांगौ आरोखि, नङाबा जोंखौ सानगोन ना पाब्लिकनि थाखाय होआखै होननानै। मैं एक पैकेट देकर मैं 100 आदमी को दिया, 200 आदमी को दिया, मैं क्या बोलता, मैं पूरा खाया। जों जेनेबा फैसा सफैबाय, नोंसोरखौ जों बिदि बुरजा देखायनो हायाबा मा होनगोन, बिदि बक्सखौ देखायनो हायाबा फैसा लांदों होआखै बिदि होननानै सानगोन आरोखि। ओंखायनो जोंनो मानसिनि गोनांथि। जों जेसेबां मानसि दं बेखौ होगोन, जों जेसेबां कार्ड होदों बेखौ होगोन, आरो जों कार्डनि बाहेरायै होआ, जों कार्ड होनायखौ जों फुरा होजोबखागोन आरो। आं मोनाखै बे मोनाखै बिदि जानाय नङा आरो। हमको थोड़ा अंडरस्टैंड होता है, आपका थोड़ा बहुत दुख होगा फ्लड आया के बाद, बट ये थोड़ा हेल्प करेंगे मैं आप नॉर्मल लाइफ आने का। आरो नोंसोर जेसेबांनाखि दा मोजाङै मोजां माबा होगोन उननियावबो आरोखि, उनफ्रावबो माबा मोनसे मोननायनि चान्स थागोन। बेखायनो मोजां माबा खालामनांगौ। मैं 2-3 आदमी इधर बुलाया था, फर्स्ट बॉक्स देंगे। Nani, babu, nani bawa fäyakin nama?
मामियालाय मामिया बहा ओमफ्राय बबाव जिरायदों नोंनि मामिया ओइनै ओमफ्राय खाथुना सोरनि नोंसोरनि जोंहानि बिसिना बिमायाबो इसोर ओमफ्राय बाजै मोनबाय हा औ मोनबाय बेनो दा न'आ बबावहाय न'आ लावदुफारायाव हा लावदुफारा लावजिपारा देग्लायबो दैबानाया लोमथारदोंना माइबावहाय औ दैबाना लोमदों न'आव हाबदों न' सिङाव हाबजोबदों न'आव हाबो जोंना लोमजोबो रेसन रानलाबाय खालि जेरैबायदि बरपेटा रड सिमलागुरियावहाय रानहैदोंमोन थिग दिनैबो क'क्राझार दतमायावहाय रानफैदों बाजै बेफोर रेसना दासिम मोनथाम थांबाय मोनथाम बबे जायगायाव नलबारि बरपेटा क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय डिस्ट्रिक्टनि गलाइपारा क'क्राझार डिस्ट्रिक्टना जोब्बाय नामा बेनो लास्टमोन नामा दिनै लास्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय आरो गुबुन डिस्ट्रिक्टआव चिराङाव दं चिराङाव बबे जायगा माबायाव क'क्राझारा गाबोन थांगोन गाबोन रानगोन आरो क'क्राझारायावहाय गाबोननिफ्राय जोबथ'बाय आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टआव गैला नामा बे नर्थ इस्टआव गैथ'ला माने बेयो बोसोराव खेबसेल' फैयो नर्थ इस्टआव एबारसो खननै जादों ओमफ्राय बे नर्थ इस्टनि खेथिखौबो आं मावनाय जाबाय आरो थांनाय बोसोराव माबा सिसुबारि लावख्रिगुरि मादारपुर बरपेटा आच्छा थांनाय डिस्ट्रिक्टआवबो मोनब्रै होदों आं देग्लायनालाय अबाव हुकुमनो देग्लायना नलबारि बरपेटा क'क्राझार चिरां अभी देखेंगे कैसा उठते बॉक्स मोनबाय फंबाय जोब्बाय दा गावबागाव थफ्ला गावबागाव लांदों बेसेबां गिलिर बाजै दिखोनो हायाखै बिफाङाव बानानै लादो बेसे गोजान मादै नोंसोरनि न'आ बबे दै बारो दा माजों लांगोन नोंसोर दा बेखौ ओरै नायदो मोनबेसे गामि बै गामिनि साबेसे बुरजाथार नोंसोर खयथा न'खर मोनदों 25 नों मिथिया आंना बे गामिनिसो बे गामिनिखायनो एसे खोन्थालायनांगौ एसे दस्रा साइज नुथारदों ओमफ्राय नोंसिना बबावहाय मारै जखा उरि दै बारनानै दा माजों लांनो नागिरखो नोंसोरो दा बेटारि गारियाव दैजोंलाय बोरै थांना हनै फैबाय माबे साइडजों आच्छा थ' बिदिनो दिनैहाय तामिलनाडुनि ना मानिबा बे NGO फैनानै दिनै मोनसे रेसन रानफैदों बे रेसन राननायाबो दिनै जोब्बाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फोजोबनाय जाबाय दा ओमफ्राय गाबोनहाय चिरां डिस्ट्रिक्ट बावहाय होनाय जागोन चिरां डिस्ट्रिक्टना एसे रेडि जाना थानाया मोजां खारन गाबोन खयथा न'खर मोनो बे NGOआ राननानै होगोन अनलि दैबाना जानाय न'खरनाय जायफ्रा दैबानायाव गोदोनानै थानाय बा जेबो मोनि बिथांमोननो रानना हैनाय जागोन थ' लोगोफोरा आं दिनै बावहाय दोनथ'बाय
बाय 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 बाय